jotono hambai tini joraka mamani bagai जों तो साइमानो जों अरो जों 8 जन लीडर चिनि अरो आईपीएफ तिनि दिल्लीयाव फाइजाक चिनि अमन मिशन जों चिनि होम मिनिस्टार ब्रह्मगोनां अमित शाह बय जों मालायखा जों गोबां मा बय कक सालायखा प्राय 20 मिनिट थाइबा जों समय रखा जों बर बेलाय हामबाय मारावो जों तुदुलखा चिनि बरमं एमपी बिश्वजित दैमारी बतुनो तुदुलखा Jadi orang yang salam sugo, yang benar pilih awang kok saka. Seperti ultimate goal, ini tunggu je, cuma schedule area nanti ini, edisi area nanti ini, yang tipelan channel, surprise channel, और जो मनो साका, किंतु जों तब खाना का CB बिल पासन का, बोर्ड लोकसभा तो राज्यसभा को, उन्हें कैप्स नंतु ये बिल पासन का, अब जों वेलकम खाइयो, किंतु जो मनो साका, जों surprise area रेडी जों तिब्रलान रॉय रोटी ते जों CB चालू खाइदी हाय अंकलाय नोंगरो CB चालू ता खाइदी ते बरस साका CB चालू खाइ खांगाय तिनि ताबक तमनि 30% 30% ते बु थाङै जों दलागलाय 20% ते 10% जों थानाय अबन जिनि क्रिमानि आवन बयनो जों बारबार मा साबो जों शेड्यूल एरिया एडिशनल जों सेपरेट स्टेट बा तिब्रलान खाइरि सिदि अ जों बनो साका जों बरमां जों साइमानो जों ताबो नुखा जे इंडिया को तब निनी पार्लियामेंट पास लाइके बिल पास लाइके बहुत राज्यसभा लोकसभा और जे कोनो खाइना करिखा आवन बगै आं अबन कोइनाय तिनि बरन नबन कोइनाय स्पेशली तिनि तिब्रा सारन जों कोइनाय जों गोबां मा दाबिस खाइलागै जों तब जों सानमानि जों तिब्रालन सानमानि और फाइबे सिदि जत जों बादि जों थामजों कक सालायनाय थामजों यापरि थामजों जों हिंगायनाय जों कोनो तै लामा करिखा जों तिब्रा जन सेब्रे स्टेट खनाय हांख्लाय पुनः राज्य खाइले हेंखाय जोंनि एडिशनो जोंनि भबिष्यत जोंनि थेनांगो जों तैबो कमानाय जों तैबो कमरनाय जों अब गाहामखौ साइमाखा बोरैबा आं कइनाय जों अधिक क्षमता हाइरक होयागै निनताव एनआरसी हाइरक होयागै अब टेम्परारि मेजारसी जों नुखाताबो जोंनि एनआरसी बो ताको लाभ करिखा सीएबी चालং थमनि परेगो एनआरसी नि कोनो मिनिं करै आवगै जों फाइदिताबो तो मा सानाय जों कक थामसा याप्रि थामसाखौ जों मा हिंगायनाय आं जत्तनो कइनाय जिनि तिब्रानि जिगन पातिरनो कइनाय नरो कोनो तै तावानसक सिदि फारि जत्तर जों बाक्सा खायै कायसा भइस खायनाय जों तिब्रालेन न तयै जों एडिस एरिया न कताल राज्य खायना बागै जों तैबो खरां कतरखा जों साननाय जों तैबो जों अमित साइर हखा बचों बायतैबो कफ स्लाइनाय तै 15 निमिसिङो विदिन 15 days बसाबो जों न रिंनाय तै जिनि मेमोरेन्डाम जों साबमिट खायमानि जों जिनि मेमोरेन्डाम अमर जों रेखा जिनि एक नम्बर दाबि तिब्रालेन ते सेकेंड CAB न जों कोनो दिन जों वेलकम खाया कोनो बाद मा खायनाय ते गोबां मा कक साका जों बन ते डाइरेक्ट बो साका हादर चिन तिबा राज्यो नों साइमानो जिन अलरेडी ओवर पपुलेशन थांका जों ओवर खाना खति राज्योको जिनि सिसन बेलाय हामिया बासा दलसा हांख्लाय बाजि सौलायो तंथलायो मांखो चलायो मसालायो जोंखौ दुखावो जों बुंथाय बारति बासार हंखाय जों जत्तनो बखा खामजाक जों दखन दुख नांजाक साइड बाय साइड ते कायसा तुइ पानि फाइन रंख्लाय बरके बाजि कगो मने ने रसालायो हाय तंथलायो व्हाट इज डिफरेंट अबन जों बर साइखना रखा नों नायना हति राज्यको अब हाय गय तंगो ते चिनि बरन गोबां बर खारासिन खाय तंगो दिनै बाजार थानाय रंनो स्कुल थानाय रंनो अफिस थानाय रंनो बर तब आ कय तंगो अब जों बर साका मनो नों गाहामखौ नायदि तिबार सिसन तैबो हामयांनाय जदि सिताबो गमाखे जदि सिसन जलाय जंखाय जे ते तिब्रागो ते शान्ति करिंनाय आबगै हेज होम मिनिस्टार नोमर खेल माखायनाय अकर जों साका बोरैबा आं लास्ट अबन कइनाय जों जत्त ताखौ बुखुर नबन कइनाय तिनतिबा सारगनो नकतेन कोनो तावानसक सिदि एकमात्र चिनि अमन लामा चिनि थिनांनि बागै चिनि पार्मानेंट सल्युशन ने बागै जों ताबो चिनि एडिसि एरिया न शेड्यूल एरिया जों ताबो गताल राज्य फ्लाइगे जों तिब्रालन साना बागै जत्तनो याप्रे बाक्स हिंनायना बागै आं जत्तनो कयै आं खुलुबै कक साबो हामबाय